हेलो लोगोफोर नै आं नोंसिनिसिम लोगोफोर मोननैसो बुस्थु आं अर्डार खालामदोंमोन आरो आं बेखौनो नोंथांमोननिसिम एसे देखायनानै होनो होनना सानबाय आरोना आं मा बुस्थु अर्डार खालामदोंमोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दाख्लैनो अर्डार खालामदोंमोन माने आङो दिनै मोनफैबाय आरो बेनिखायनो आं एसे शेयार खालामना होनोसै नै मा बुस्थु लाबोदों आङो बेखौ नायलांबाय थानो हासिगोन आं खुलिनोसै आरो दायो नै मबाइलनि ट्राइपड आरोना सेल्फि स्टिक होनो इखौ ट्राइपडबो होनो इनिफ्राय आं माने भिडिअ खालामनो थाखाय इखौ आं अर्डार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर माने आङो भिडिअ खालामनो इमान गोसो जाथारदों नालाय इखौ माने अर्डार खालामबाय दायो गथ' गोनां नालाय आङो माने एकदम हारसिं मबाइल लानानै भिडिअ बानायबाय थानो बिराद उसुबिदा जाबाय थानायखाय आङो माने इखौ बायनानै लाबाय आरोना लोगोफोर नैलाय दामा बेसे लानायमोनथाय बियो दामाथ' 1299 मोन आरोना इनिफ्राय अफार मोनदों माने 254 आव मोनदों आरोना इखौ बारा दाम लायाखै नोंथांमोनाबो सोरनावबा गैलायबायाबा अर्डार खालामनो हागोन दंनायाथ' बयनावबो बांसिनानो थायो आरोना फ्रायानो ओमफ्राय गैयिफोरखौ होनबाय आरो आं जेनेबा गैयाबाथाय अर्डार खालामनो हागोन बिदि खालामनानै ओरै दोननो आरो बेनिफ्राय नै इखौ आं देखायनोसै आरोना मा बुस्थु इखौबो एसे नायलांदो नोंथांमोनहा बेबो माने खेबसेनो जयैनो फैजोबबाय मोननैबो दिनैनो सानसेयावनो कम्बल फिसा नै कम्बल फिसा लोगोफोर मोजां आरोना नै जोमबाय बायनोबो मोजां दसे गांबेसे गिदिराव गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा आरोना कम्बला बेनिफ्राय ओके एसे खमाव मोनो आरोना अर्डार खालामबा हाथायाव बायबा आरो एसे दामसिन लायो बेनिफ्राय बारा दाम नङा माने इयो गांबाजों माबाल'सो लाबाय इखौ 535 लाबाय आरोना बेनिफ्राय माबा गांसेयाव 100 गोलैनाय जाबाय ओमफ्राय 35 आ एसे बारा जाहैबाय आरो 100नि बेनिफ्राय बेनो आरोना आं जिखिनि देखायबाय नोंथांमोननिसिम बेखिनियानो आरोना बेनिफ्राय गस्ला अर्डार खालामनाया बे मोननैयानोमोन आरोना दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर